सिमाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा मोगथाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सना दं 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 मोनफ्लांबाय थायो सिमाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा मोगथाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सना दं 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 मोनफ्लांबाय थायो खामसालियाव आलायनाय आयनाखौ नायब्ला नोंखौ सेनोसै आंनि फाग्ला मेगना इन्जुराव आलायनाय केलेन्डाराव नायखोब्ला नोंखौ सेनोसै आंनि जावलिया नोजोरा शनिबार ना रबिबार 1 तारिख ना 2 तारिख फागुन मास ना सैत्र मास आसार मास ना सावन मास जेबो नुला जावले जावले जाखांफैयो नोंनिल' गावदां महरा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सना दं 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 मोनफ्लांबाय थायो दाबादियाव नों बोरैबा आंखौ नेवसिब्ला दाबादियाव नों बोरैबा ब्रेकआप खालामब्ला हांमा सुरै सुरै मिसकल हरै हरै गाबबाय थागोन सना आं गुंग्राय सेलेखा गलायनाय बिमा बुरखाय फैयोब्ला ओंखाम जानो थिनोब्ला गोरखो गोरखो गाबनानै मेगनाव मोदै लानानै खोन्थागोन आं जोंनि घटना सिमाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा मोगथाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सना दं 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 मोनफ्लांबाय थायो